Triburi khorang nai tonglayarno itanon khulumka tabuk 2018 সালनि বিধানসভা নির্বাচন অনুষ্ঠিত এই বিধানসভা নির্বাচন চিনি ত্রিপুরাল্যান্ড স্টেট পার্টি एबा टीएसपी नि बेबागै काइची 10टा आजोगथायो विधानसभा आजोगथायो चिनी पार्टी बातायै दङ अ विधानसभा रंखा टाकारजला मानदाय आश्रमबाड़ी तेलियामुरा कल्याणपुर छामनु रायमावेली कांचनपुर पेचारथल अमरपुर और खुर्सा थाइख्लायो जीआईपीएफटी त्रिपुराल्यान्ड हास्तेनि सानमुंनतियै चिनि हास्तेव गोबांमा बिसिरमै फाइलायमानि अ चंमारिबो बरक बीजेपी बाय एलायन्स सुमनानि सकांनो जे कगलाम रंखा बीजेपी शाखा नरक त्रिपुराल्यान्ड नि सानमुंनो तंहांकै नरक बायजों एलायन्स लाया आईपीएफ तिरक शाखा जों त्रिपुराल्यान्ड दाबिनो यागारायमाया ताइबो बरक शाखा 60टा विधानसभा आजोगथायनि बिसिङाव 56टा विधानसभा आजोगथायनो बरक बातायनाय हिया सोंतामनुखा तिनि 56टा आजोगथायो बादायनायनि कगनो फायजाखारेदि त्रिपुराल्यान्ड जे दाबि दंमोनि बरक सानाय दंमोनि आबनो बरक जाखारे जे दाबि बरकनि मुं दंमोनि आबनो से बरक जाखारे थांखाय तामनो तुय बरक जुट खाका एलायन्स लायका आबो हंखाय सोशियो इकोनॉमिक एजुकेशनल कल्चरल एंड लैंग्वेज डेवलपमेंट पैकेज बांग्ला बाइके आबनो आर्थ सामाजिक सांस्कृतिक शिक्षा एवं भाषा विषय उन्नयन आबनो तुई से बरंनि पैकेज जे पैकेज जो नायसुखांनिखाय आबो गुबुन पलिटिकल पार्टी जे दंनायर अधिक क्षमता ताइबो किसा फान मोर पावर आबोनि सोलायसे तलाबो तामहिबा आर्थ सामाजिक सांस्कृतिक शिक्षा भाषा उन्नयन आबो कायसा उन्नयननि पैकेजसे आबो एडिशनो फान रेनानि ताइ त्रिपुराल्यान्ड जे दाबि खालायदोंमोन आबोनि कुनु गाना फानो थाङा जोंआव साना नायो बरक दिनै इलेक्शननि बागै त्रिपुराल्यान्ड याकारे रेखा ताबो जों 10टा सीटो 10टा आसोगथायो बातायै दंफानो त्रिपुराल्यान्ड स्टेट पार्टी न कायसा पार्टी जे पार्टी त्रिपुराल्यान्ड दाबिनो तुयै एडीसी आम चाइना तुयै त्रिपुराल्यान्ड खानानि अ दाबिनो तुयै जों इलेक्शन 2018 बासावै दं ताबो कखा हसे जे बररो त्रिपुराल्यान्ड नि दाबिनो त्रिपुराल्यान्ड नि सानथायनो सानियाखै चुगियाखै आसुग बररो सामुंदां दंमोनि गोबांमा बररो खाथुयै दंबायखा इ खाथुयै दंनाय बररनो जों सानानै मुसुंगौ आईपीएफटी त्रिपुराल्यान्ड नि दाबिनो याकारनाय होननाय जों आगेनो सायमानखा जेफोरो आईपीएफटी नि
যতন ইসলাই পুচুকনি আদম সাখা কামান চাইলে বন্দুক পাই আফ্রো जों বন সামানি দङ जों तिब्रालेन याखाय चुगिया तिब्रालेन याखाराय ताई मुंसाफानो दाबिनो जों यासागै माया अवन स्लै ताई बसाते जिकनते दाबिनो जों यासागै माया नङाबनो प्रटेस्ट लायदि पत्रिकाव जे नखरमानि आफ्रु पत्रिकाव गोबांमा ककनो गाव हनायबो सिनि ककनो खितारायरु 2 বছর सिगांनि कक अकक तावा आंनि सावै दंमानि 2 বছর सिगांनो जों बुजिखा तिब्रालेन यागारनाय आइबिएफटि सालसे सालसा तिनि अजरा फाय सफैखा जों जे सामानि कक आबो गुबैयिनखा आबोनि बागै दाखुर बुखुर सिनि हाससेनि बरग्र जों जेबरर टिटिएडिसिनो तियै तिब्रालेन नि दाबि खाय दंनायरो नि थानि जिनि कयमुं खागाय आइपिएफटि जेहेतु याकारे रेखा तिब्रालेननि दाबिनो जों तिब्रालेननि दाबिनो दुइनो जिनि लिफलेट जिनि पोस्टार रगा जों सुयु सैखा जों साइमानमानि ककनो दुइनो जों दावबो बासाय दङ जों तिनि तिब्रालेननि दाबिनो फ्लाइबो दङ साम दामैबो दङ दाबो अकबो साना नायो तिब्रालेननि दाबि आइपिएफटि क्लाइफानो बरताव याकारे रेखा ताई कुनु जिनि हास्यो बदल करै पार्टी करै जे पार्टी तिब्रालेन स्टेटनि दाबिनो क्लाइनाय मोर पावर एडिशनल मोर पावर इमानि बिसिंतिबो जिनि जों जलपाइया तामहनायबा एडिशनल मोर पावर इफानो अधिक क्षमता इफानो एडिसी ब त्रिपुरा हास्तेनि तलानो मा दंनाय एडिसी जेसुफानो फानथं संविधाननि बिसिंतुइ ब कायसा हास्तेनि समानुङै माया कायसा हास्तेनि समानुङै माया ओंखाय जिनि जे नाहारमुं जिनि जे वानसुकमुं जिनि जे मानथाय आबरनो जों पुरन खालायमिया आवन बागै फायि दाखो बुखुर नरङै थानि जों गयनानि मुसुंगौ जे फाइनाय 18 तारिख फेब्रुवारि जिनि जंवारिनि साल विधानसभानि अ जंवारि सालो जतन टीएसपीनि जे 10टा सीटो जे बासायनाय रेवनो जे जायगा बासाखा अ जागानि जे बरक तिब्रालेनना हामजागै दंनायरो बर जिनि प्रार्थीरनो बुथ रिथंनै आं कबक जाव